नस्त जाजोब्बाय सां खस्थ' खालामनानै गायनाय गैला नै सेस गोदान गायफिननोबो फैसाबो गैला दा बेखौनोबा जेन तेनसो गायनाय दा बेफोरबायदि जाथाय जाब्रबनानै होयो। मैया जे अखा बारहुंखा फैनानै जाहा वाटारमेलन गायदोंमोन ना सेस बायलांजोबबाय नायलांदो भिडिअखौ नै गाइसमोन जाहानि लाव उननायमोन ना नोंसोरो बै मोनसे ब्लगाव नै सेस जाजोब्बाय गैला सारअन्थाइ अखादों बारदों बैथिंबो मटर गायनायमोन गैला नै सेस नस्त जाजोब्बाय सां खस्थ' खालामनानै गायनाय गैला नै सेस एसां खस्थ' खालामनानै बेफोरखौ फेदेरदोंमोन बुग्लिलांजोब्बाय नै बे बारहुंखा सारअन्थाइ सेस खालामजोब्बाय नै गैस्राला एसां खस्थ' खालामनानै फैसा गारनानै गायनायमोन गैला नै खस्थ' खालामनायाबो दैयावसो थांबाय बेफोरबायदि मा जाना होयोलै नै सब गैला नै बेफोरखौ नाय गैला गैस्राला नै नोंथांमोना नायलांनो हागोन गैला गैस्राला नै बेबायदिबा खस्थ' खालामबा बेफोरबायदि जाना होबा बहुत दुखु मोनोलै गैला बेखिनियाव गैला सेस जाजोब्बाय नै मटर गायदोंमोन बेयाव बिलाइफोरानो बुखांलांजोब्बाय नै फिथाइफोरा बा फिथाइ थायहांनायमोन गैला गोदान गायफिननोबो फैसाबो गैला दा बेखौनोबा जेन तेनसो गायनाय दा मा जागोन नै बार अखा सारअन्थाइ जानो थांबायलै नै बेफोरबायदि खालामलांजोब्बाय बायजोब्बाय बेयाव थानायाबो फिसा खायसे थानाय गोरलै खायसे न' माहाय गायदोंमोन बेबो सिलिंखार मा मावना जागोनलाय संसाराव थानाया हादारन नङा नै बेफोरबायदि जाथाय जाब्रबनानै होयो मैगंफोर गैयामोनबा बेफोरखौनो खाना जायोमोन जोङो नै बेफोरखौबो सेस खालामना गालांजोब्बाय दुब्लिनि मानामुनिखौ मा खालामनो नङा होमबा जाथाया जालांबाय गायनोबोथ' हाफिनला एसां माहाथो दाखालिनो एसां गायबाय माबाय आरो माहाथो खनले खनले गायबावनो हाबावनो बेसेनोसै होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन।